खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बीजेपी दोलोजों आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों थाफाग्रा बर'नि दोलो आरो एमएलए मन्थ्रिफोरा बहा थैनानै थांखो बिथांमोनहा बिखा खामदोंना खामाखै आरो मानो खौरां लाहायाखै होननानै गोख्रों रावजों सोंथि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मख'नो गोनांदि कामरुप मेट्र'नि गरचक नलपारा गामियाव आसाम सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो नटिस हरालासे गंब्रैजिबा बर' नखरफोरखौ होखारदों नाथाय बे गामियावनो थानाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होखाराखै बेखौ लानानै आसाम सोरखारजों लोगोसे बर'नि दैदेनगिरिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरा हा आवग्रिनानै दङ बिथांमोनखौ होखारालासे बर' सुबुंफोर जाय आसामनि गुबै थागिबि बिथांमोनखौल' होखारनाया जोबोद सोंखारिजाथाव होननानै फोरमायथिदों आरो बे समाव बीजेपी आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों थाफाग्रा दोलो आरो बर'नि मन्थ्रि एमएलएफोरा बहा थैनानै थाखो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा जायनाखि रायजो राजाफ्रा थै दान होनानै बिथांमोनखौ दैदेनगिरि खालामदों आरो रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय बर'नि दैदेनगिरिफोरनो भट होनानै मन्थ्रि एमएलए खालामदोंमोन बिथांमोनहा बे दुखुनि समाव मानो खौरां लाहैयाखै होननानै सोंथि खालामो आरो होखारजानाय बर' सुबुंफोरखौबो बेयावनो थाथ'नो थाखाय खावलायो आरो सोरखारा बेयावनो थानायनि राहा खालामनानै होफिननांगौ होननानैबो दाबि खालामो बिथाङा आरो हायोब्ला आसाम सोरखारा बर'फोरखौ गावथारजोबथों होननानैबो बुंथिबावो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया मख'नो गोनांदि कामरुप मेट्र'नि गरचक नलपारा गामिनि गंब्रैजिबा बर' नखरफोरखौ होखारनायखौ बन्द' खालामनो थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि जनकलाल बसुमतारी मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोनहा क'क्राझारनि डिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम मेम'रेन्डाम गथायदों आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर लादों थांखिफोरनि मादाव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लुनो थाखाय 450 कौटि रां गनायथि होबाय बेनि अनगायैबो रायजोआव लामा फाहामफिननो थाखाय 1031 कौटि रां गनायथि होबाय लामाफोरा जाहैबाय क'क्राझारनिफ्राय रुपसे एयारपर्टसिम थांनाय लामा गहपुरनिफ्राय धलपुरसिम थांनाय लामा रौतानिफ्राय मिसामारिसिम थांनाय लामा दिरा गेटनिफ्राय पिनिग्रिसिम थांनाय लामा आरो माखासे गंसे 114 माथावरि लामा आरो गामि ओनसोलफोराव गंद' दालां लुफुंनायनि थाखायबो गनायथि होबाय बेनि थाखाय 958 कौटि रां गनायथि होदों जिल्लाफोरा जाहैबाय फारियै क'क्राझार बाक्सा बिश्वनाथ बजालि बङाइगाव दरं गलाघाट कामरुप कार्बि आंलं सनितपुर आरो माखासे जिल्लाफोर बेफोर जिल्लानि ओनसोलफोराव माथावरि लामा आरो दालांनि खामानिफोरा मावजागोन कामरुप मेट्र'नि गरचक नलपारा गामिनि गंब्रैजिबा होखारजानाय बर' नखरफोरखौ खौरां लाहैदों गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नटिस हरग्रोआलासे गंब्रैजिबा बर' नखरफोरखौ होखारनायखौ लानानै हाग्रा बिफानखौ सोंखारिदों बिथांमोनहा लोगोसे होखारजानाय बिथांमोननो जानाय लोंनायनि राहा खालामनानै होनायनि रादाय होदों आरो बेयावनो थाथ'नो थाखायबो खावलायदों लोगोसे आफाद आरो प्रशासनजों सावरायलायनानै मा राहा लानो हायो बेनि सायाव सावरायगोन होननानैबो फोरमायथिदों मख'नो गोनांदि कामरुप मेट्र'नि गरचक नलपारा गामियाव गंब्रैजिबा बर' नखरफोरखौ हाग्रा बिफाना होखारदों नाथाय बे गामियावनो थानाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ रावखौबो होखाराखै होखारजानाय बर' सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो नटिस हरालासे हरखाबै न'फोरखौ बुफाय बुसि खालामफैदों जायजों बिथांमोनहा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि गोजां बोथोर लोगोसे अखा हानायजों थानाय जानायनि गोबां जेंना जादों लोगोसे होखारजानायफोरनि मादाव उन्दै उन्दै गथ'साफोर दान मोनसे जायै उन्दै गथ'साबो दङ गोजांनायनि थाखाय उन्दै गथ'साफोरा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों होननानैबो दुखु फोरमायथियो बिथांमोना आरो साननैसोनिफ्रायनो जानाय लोंनायनि जेंनायाव गोग्लैनानै दं होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदोंदि बिथांमोना प्रमद बर'नो भट होनानै देरहासार खालामदोंमोन बिथाङा बर' हारिखौ रैखाथि होनो हानांगौमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा रैखाथि होनो हायाखै होननानै दुखु फोरमायथियो आरो बे गामिखौ माब्लाबाबो गारनानै थाङा नांगौबा जिउ दान होगोन मानोना बिथांमोनहा हा हु गैजाया होननानैबो फोरमायथियो आरो हाग्रा बिफाननिफ्राय हा राननानै होगोन बुंनायनि थाखायसो बे गामियाव सिगांनि समनिफ्रायनो थाबोदों होननानै मिथिहोदों बेनिखायनो बिटिसि सोरखारखौ मदद होनो थाखाय खावलायहरो बिथांमोनहा होखारजानाय दुखुथिया बिथांमोनखौ खौरां लाहैनानै जानाय लोंनाय माइरं दालि बायदि जगायहैदों
एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोराबो एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गामिया 1991 मायथाइयावनो गायसनजादों आरो बर'फोरा बे गामियाव रायजो जाबोदों। नाथाय आसाम सोरखारा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 खौ इमप्लिमेन्ट खालामनो लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो माखासे बर'नि हेंथा अफिसारफोरा खालि बर' नखरफोरखौल' होखारदों, गुबुन हारिनि नखरफोरखौ होखाराखै। जाय सोंखारि जाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहाबो बेनिखायनो बिटिसिनि गाहाय, बिकेडब्लिउएसनि गाहाय आरो इएम बिथांमोनखौ मदद होनो थाखायबो खावलायहरदों। एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा बुंथिबावदों दि प्रमद बर'आ बुंथिदोंमोन थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरा माब्लाबाबो खैफोदाव गोग्लैनाय नंला, गुबुन हारिजों माब्लाबाबो नाख्रेबजानाय नंला, जेबो जेंना मोननाय नंला। नाथाय दाबो बर'फ्रा गुबुन हारिजोंनो नाख्रेबजादों। गुबुन फारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंथिदोंमोन दि हाग्रा ओनसोलाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनाय जानाय नङा, मानोना बिथांमोनहा मिथिंगाजोंनो गोरोबनानै थाग्रा माहारिखा। नाथाय दा बेनि उल्थासो नुनो मोननाय जादों। बेफोर होखारनायनि हेंथायै बर'नि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव थाबैनो आसाम सोरखारखौ जेबो बुङाब्ला उननि समाव बर' आरो ट्राइबेलफोरा दाब दाब जायगायाव गाज्रियै नाख्रेबजानाया रोखा होननानै बुंथियो एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। फिसाज्लायानो जोनोम होगिरि बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारदों। बे जाथाया क'क्राझारनि दिंदिङानि मरनै साहा बागानाव जादों। दुथां फिसाज्लानि मुङा पात्रास भेंग्रा आरो बुथारजानाय बिमानि मुङा भीमसारी भेंग्रा। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला पात्रास भेंग्राया जेब्लाबो जौ लोंनानै फैनानै नखराव बिमाजों दावराव दावसि खालामफैयोमोन। माब्लाबा रांनि थाखाय आरो माब्लाबा गुबुन गुबुन जाहोन लानानै बिमाजों नांज्लायफैयोमोन। जाथाय जानाय सानखालिबो पात्रास भेंग्राया जौ लोंनानै फैनानै बिमाजों नांज्लायफैग्रोदोंमन। बेनि उनाव नांज्लायनाया बांनानै बुलायलायनायसिम सौहैदों। फेनानै फैखानाय पात्रास भेंग्राया उनाव गावनि जोनोमगिरि बिमाखौनो गाज्रियै बुग्लिदों। जिउ रैखाथिनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा भीमसारी भेंग्रा बिथांखौ देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन, नाथाय देहा फाहामसालि मोननायनि सिगांनो बिथाङा जोबथा हां लादों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय मजाबारि गामि आरो नांदरबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै चिरां जिल्लानि सिडली सार्कोल अफिसारखौ लोगो हमदों। आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखायनो चिरां जिल्ला सिडली सार्कोल अफिसारखौ लोगो हमदों बिथांमोनहा। चिरां डिस्ट्रिक्टनि डिसिआ सिगांनि समावनो बे ओनसोला बर'फोरनि आरो बेयाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारनांगौ होननानै एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटनो बिबान होनानै बिथोन होदोंमोन आरो बे एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटनि बिथोनखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनोबो हरनाय जादोंमोन। बिनि उनाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सिडलीनि सार्कोल अफिसारनिफ्राय आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारनो थाखाय गोदानै रिपर्ट बिफिनदों। दा आयेनाबो जोंनि साइडआव, बिटिसिआवबो सोरखारा जोंनि गुवाहाटी हाइकर्टआबो होखारनो बिथोन होखाबाय। बिटिसि सोरखारा गोहोखौ बाहायोब्लानो थाबैनो होखारनाय हाबाया मावजागोन होननानै बुंथियो बिथाङा। बिनि अनगायैबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिबावदों दि चिरां जिल्लायाव फ्राय 1 लाख बिघासो ट्राइबेलफोरनि हाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै दङ आरो गासै बिटिआरआव 3,49,505 बिघा हाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै दङ। हा रैखाथिनि थाखायनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय बर'फोरा जुदि हाखौनो गुबुन हारिजों सेजायोब्ला माबोरै आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनिखायनो गासै बर'फोरनि आफादफोरा गावजों गाव फारागथि खालामालासे बर' रायजो राजानि खामानिनि थाखाय ज' जानांगौ होननानैबो खावलायहरो। जोंनि आफादफोरा गोख्रों जायोब्लानो रावबो बर' आरो ट्राइबेलफोरनि हाखौ सेनो हानाय नङा होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो जायनाखि जोंनि सोरखारा गासै हारि माहारिनि गेजेराव समान मोनथाय आरो समान जौगानाय लाबोनायनि खोथा होबोबाय थादों, नाथाय जों माबोरै गुबुनजों समान जानो हानो? जोंहा गुबुन मोनथाय दङ, जोंहा प्रटेक्टेड क्लास होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि गुबुन हारिखौ हुस्लिमबाय थानानै जोंनि मोनथायफोरासो गोमालांनायनि लामायाव, हारियासो देरसिन, हारि थायाब्ला माबोरै पार्टी एबा राजखान्थि खालामगोन होननानैबो बुंथियो। आरो बेफोरनि हेंथायै इउपिपिएल दोलोआनो जा, बिपिएफ दोलोआनो जा बा एबसुआनो जायाथों मानो गोख्रोङै बुंथिफैनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। गोलाव साननि उनाव काजिरङा नेशनेल पार्कआव गान्दा बुथारनाय जाथाय जादोंमोन। बेनि उनाव आसाम पुलिसनि स्पेशल डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों गान्दा सिखारिनि सन्देह खालामजानाय 3 सुबुंनि सावगारि फोसावदों। गान्दा सिखारिनि सन्देह खालामजानाय 3 सिखारिफोरनि सावगारिजों लोगोसे सन्देह खालामजानाय 3 सुबुंनि खौरां होनो हायोब्ला 2 लाख रां बान्था होनो थाखायबो फोसावदों जिपि सिंह बिथाङा। लोगोसे गान्दा गंनि सोमोन्दै खौरां होनो हायोब्ला 5 लाख रां बान्था होनो थाखाय टुइटारनि गेजेरजों फोसावदों। सन्देह खालामजानाय 3 गान्दा सिखारिनि मुङा जाहैबाय फारियै आतुवार रहमान 35 बोसोर बैसोनि, बिथांखौ बासा मुङैबो मिथिनो मोननाय जायो। आब्दुल मातिन 36 बोसोर बैसोनि, बिथांखौ खाला मुङैबो मिथिनो मोननाय जायो। आसमात आली 35 बोसोर बैसोनि, बिथांखौ नालख' मुङैबो मिथिनो मोननाय जायो।
फिन लांखारनाय जाथाय साथाम लामानि खामानि मावग्राफोरखौ NSNK उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरा लांखारदों। अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लानि फुमाव ओनसोलाव फुमावनिफ्राय लांख' लामा बानायबाय थानाय समावनो लामा बानायग्राफोरखौ 60 NSNKनि उदखारिफोरा लांखारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला लामा बानायग्राफोरा मोनसे बादायाव जयैनो थायोमोन। बेयावनो उदखारिफोरा फैनानै खामानि मावग्राफोरनि गासैबो मबाइल आरो गारिनि साबिफोरखौ सेख'नानै लाग्रोदों, जाहाथे लांखारनायनि सोमोन्दै रावनोबो खौरां हरनो हाया। बेनि उनाव साथामखौ लांखारदों उदखारिफोरा। जेनाखि खामानि मावग्राफोरा मबाइल आरो गारिनि साबि लांजादों, बेनिखायनो लांखारनाय जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हैनायाव गोबाव जादों। गोलाव लामा हान्थिनानैसो खौरां हैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।